सिम्बेरगाव इउथ हिसाबै जोङो बायद'खौ हेफाजाब होबोदोंबो बै समाव जेब्लानाखि सारा इलेक्सन गेलेदोंमोन होमबा जों बायद'जों बहुद खामानि मावबोदों बे हिसाबै जों मोजां मोनदों बायद'खौ मोजां मोननाया ओरैबायदि मोजां मोनदों जों थाबायफानायाव जोंखौबो सनमान होदों जोंबो सनमान होदों बेबायदि लिडार्सखौ जोंनो नांगौ आरो बेबायदि लिडार थायोबा बहुद जायगायाव डेभेलप जागोन बिथाङा दिनै जेबो बिबान गैयाब्लाबो बिथाङा दिनै बबेबा खनला खनलायाव नायनानै बिथाङा एसे एनै बबेबा बुस्थुफोरखौ सुज्रायलायनानै खामानिखौ मावनानै होदों आरो इउथ्सफोरनि थाखाय बिथाङा भबिष्यतआव खामानि मावगोन होननानै जों आसा खालामदों बे हिसाबै जोङो लकेलिटियाव हाबनानै सोंदों गामियाव थांदों बबेबा जायगायाव थांदों जोङो दाबो जोङो बिथांनि थाखायनो जों मावगासिनो दं सेउलि महिलारि बायद'नि थाखायनो दा बे हिसाबै गामि सिङाव होनदों मानसिफ्रा होनगासिनो दङ जे प्रमिला बायद'आ जुदि इसिबां जाबोदोंब्लाबो दिनै बिथाङा नायाखै बबेबा जायगायाव थाङाखैयानो दिनै जोंनि सिम्बेरगाव औवाबारि बायदि गामियाव खुरखानानै दङ बिथाङा दिनैसिम खेबसेबो थांफेराखै इलेक्सन जाबाबो मिटिङाथ' जाहैयो नंगौ थिग बिनि उनाव बिथाङा बेरायहैया दिनै बायद'आ इलेक्सन जोबनायनि उनाव दाख्लै बेरायहैदों कयेकथा जायगायाव नायदों जोंखौ लाफानानै बेरायदों बिथांखौ जों खामानि मावगोन आसा खालामदों आरो मावथारगोन बिथाङा जे MLA जानाय लोगो लोगो बिथाङा जोंनि थाखाय खामानि मावगोन इउथ्सनि थाखाय खामानि मावगोन बिनि थाखायनो जों गोसो होदों आरो गोसो होथारनांगोन जोङो जिहेतु जोंबो बैसो जाहांबाय बैसो जानायनि गेजेराव जों पार्टिनि खामानि मावबोबाय बै समनिफ्राय जों दिनै जेबो गैथ'वा दिनै जोंबो एसे एनै जुदि बे बैसो जानाय टाइमाव एसे रायजोनिबो खामानि मावनांगोन गावनिबो खामानि मावनांगोन बे हिसाबै जों बायद'खौनो मोनजानो लुगैदों आरो होगोन जों आसा खालामदों हाइकमान्डनिफ्रायबो बायद'आनो मोननांगोन थारमाने प्रमिला बायद'नो मानसिफ्रा गोसो बायबाय मावनो नागिरलिया बिथाङा रायहरोबो जानला मानला बेबायदि सिस्टेम आरो बेबायदि हिसाबै जोङो महिलारि बायद'खौनो मोनजानो लुगैदों जोंनि सिम्बोरगाव इउथ अफिसनि फ्राय जों मिडियायाव होनो नागिरदों बेयो जों दा जायखौ सेलेक्ट खालामदों बेयो जोंनि मानगोनां सेउलि महिलारिखौनो जों सिम्बोरगाव इउथ्सनिफ्राय जों बेखौनो टिकेट मोनजानो लुगैनाय दङ जों गासिबो मानि थाखाय नोंथांमोना सेउलि महिला मेडामखौ सापर्ट खालामदों मोजांनि थाखाय मेडामा जोंनि बयफ्रोमबो इउथ्सफोरनि थाखाय मोनसे आसनि होनायनि खोथा लादों बियो उनाव गाव जेब्ला टिकेट मोनगोन बिनि उनाव गाव देरहायोबा बेनि उनाव आसनिखौ होनायनि रादाय होदों हाइकमान्डसिम नोंथांमोना मा खालामनो सानदों हाइकमान्डनियाबो जेन'बा हाइकमान्डखौबो जोङो लोगो हमनानै सावरायगोन हाइकमान्डजोंबो दा जों हाइकमान्डनिफ्रायबो माखासे खोथा खोनासंग्रोगोन बिनिफ्राय जों मिडिया होफिननाय जागोन आरो हाइकमान्डआ बिथांमोननो टिकेटखौ होयोब्ला नोंथांमोना मा खामानि आद्रा थानायखौ मावफुंजानो लुबैयो जोंनाव दं दा जोंनि हाइकमान्डआ जोंनि अल BTCखौ नायनांगौ हिसाबै माखासे खामानिया जोंनि लकेल 10 नं देबोरगाव समस्थियाव माने माखासे खामानिया थालांनाय बायदि जों लोगो हमनो थांबा समाव लोगो मोना बुहुत डिस्ट्रिक्टआव गिदिंनांगौ जायो बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बिनि थाखायनो जोङो एसे माखासे थालांनाय खामानिफोरखौ मेडाम सेउलिया जाहाथे टिकेटखौ लानानै देरहायोबा बायद'नि सायाव जों आसा थाबाय लाइमोनफोरनिफ्राय आरो रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि मदद मोनगोन होननानै सानो जोंनि दा नुनायाव जों बयजोंबो मबाइलजों मबाइल सावरायलायनायाव जों बांसिनखौनो बायद' सेउलि महिलारिखौनो बांसिन सापर्टआव होनाय नुदों बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो BP दलनिफ्राय टिकेटनि दाबिदार होननानै सावरायबाय थादों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो लुबैदों बिथाङा आगोलावबो देरहाबोखाबाय बे 35 बोसोर मिनिस्टार जाबाय MLA जाबाय बिथाङा दा जोङो इउथ्सफोरनिफ्राय माखासे दुरबलथा जोंनि इउथ्सनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ बिथाङा मावनानै होनो हायाखै आरो प्लास बियो मिनिस्टार मोनहैनांगौआबो गेलेनानै टिकेट मोननानै गेलेनांगौआ बे मिनिस्टार मोनहैनायनि बेहा एजआ जाला बेनि थाखायनो जोङो बायद' प्रमिला रानीखौ एसे थाथ'नो थाखाय जों गुरै खावलायनाय जाबाय जुदि सेउलि महिलारिया टिकेटखौ मोनोब्ला देरहानायनि बांसिन मिजिं सेउलि महिलारिया जिहेतु टिकेटखौ मोनोबा बेयो 100% देरहानायनि चान्स दं नोंथांमोना लाइमोन हिसाबै सेउलि महिलारि बिथांजोनि थाखाय गोख्रों खामानि मावनायनि थांखि लादों जों सेउलि महिलारि बायद'खौ देरहायोबा जोंबो स्ट्रङै खामानि मावगोन इउथ्सफोरनि थाखाय गिबियावनो नोंथांमोननि जि नायगिरि चेनेल बिथांखौ बे समाव आङो नोंथांनि चेनेलखौ आं हामबायनो आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं हरनाय जाबाय बिसेसकि आङो
दिनै बिराद गोजोननाय मोनबाय जोंनि जेनाखि जानो गोनां फैबाय थानो जि MLA बिसायख'थि बेयाव जोंनि जेनाखि केन्डिडेट जि जों गोदानै जोङो मोननो हास्थायो जोंनि मान होजानो गोनां जोंनि सेउलि महिलारि मेडामखौ जोंनि नैबे डेट हिसाबै जोंनि सरलपारा जोङो इयुथ हिसाबै जोङो लुबैयो। लाइमोन हिसाबै नोंथांमोना सेउलि महिलारिखौ मानो बिजाथि महरै हास्थायदों दायो? जोङो लाइमोन हिसाबै जोङो सेउलि महिलारिखौ जोङो बिजाथि लुबैनाया बेनो जोंनि हालामाव जिनाखि दा सोलिबाय थानाय जोंहा गोबांथार जोंनि माखासे डेभेलपमेन्ट प्रग्रामावहाय जोंनि माखासे खामानिया उनफ्रुदनानै दङ। बेनि थाखाय जोङो जि दानि फैबाय थानाय जि इलेक्सननि गेजेरजों बिथांखौ जोङो MLA जोङो इलेक्सनाव देरहाहोनानै जोंनि माखासे मावनो गोनां डेभेलपमेन्ट खामानिखौ जोङो बिथांनि गेजेरजों जोङो मावलांनो थाखाय जोङो इयुथ हिसाबै जोङो बिथांखौ केन्डिडेट हिसाबै जोङो मोननो जोङो लुबैयो। बारग'मन्थि प्रमिला रानी ब्रह्मखौ नोंथांमोना बे खेबाव मानो बिजाथि महरै हास्थायदों? जों बिथांखौ जोङो मान होनो गोनां बिथाङा 30 बोसोर एबा 30 इयार्स बिथाङा बेबायदिनो MLA एबा मन्थ्रि हिसाबै जानानै बिथाङा गावनि बेबायदि पार्टिखौ बिथाङा गोबाव बोसोर दैदेनबोबाय। बिथाङाबो सासे बेबायदि मोजां दैदेनगिरि मानसिमोन। नाथाय जोङो माखासे बिथांखौ जोङो टेकनिकेलि जोङो बिथांनि बैसोआ एसे बांद्राय जालांबाय। बिथांखौ जोङो बिनि थाखायनो जाहाथे बिथाङा बे समाव गावनि जि बे बैसोखौ लानानै बिथाङा जिरायथ'नानै जेनेबा दानि फैगोन जि यां जेनेरेसनखौ मोनसे दैदेनलांनो गुबुनखौबो चान्स होनो थाखाय आं बिथांखौ बेनो खावलायनाय जायो। बिथाङा गावनि बैसोखौ लानानै बिथाङा जाहाथे जिरायनानै गुबुन मोनसे सासे मोजां जि बोलो एबा मावनो हानाय मानसिखौ बिथाङा जेन मावनो थाखाय चान्स होयो आङो बेखौ जोंनि इयुथनिफ्राय जानानै आङो खावलायनाय थायो।